गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं मैया मोनसे निउस नुदों जोंनि बाक्सानि सासे बर' आइजो आरो गुबुन हारिनि हौवा। ओरैबायदि दुखु मोनदों आं बे भिडिअखौ नुनानै। जोंनि साफा सानै बर' आइजोफोरा आरो बर' सिख्लाफोरा मानो गावबा गावनि जिबनखौ बुजिनानै मोनाखै? गुबुन हारिनि नंखाय अननाय होनाय, नंखाय मोजां मोनफ्लानाय, नंखाय गोदै गोदै राव बुंनाय, नोंसोर मानो बेखौ बुजि मोनाखै? गुबुन हारिनि नंखाय गोदै गोदै राव बुंनायावनो नोंसोरनि जिबनखौ मानो एसेबां गोथौ हाखराव खोलैनानै लादों? दिनै बेसेबांबा आंखाल जादों थाखा फैसानि, नोंसोर मिथिगोना मिथिया? नोंसोर जायगायावनो थाबाय थानायखाय, न'आव थाबाय थानायखाय मिथिया खोमा। गुबुन जायगायाव गिदिंना फै, नाहै थाखा फैसानि थाखाय माबायदि जादों, गुबुन जायगायाव माबायदि आंखाल जादों। दिनै गावनि हारसिं उदैखौनो फिसिनो थाखाय गोब्राब जादों। आरो दिनै बेफोरबायदि समाव गथ' गथाय थाखानाय बर' हिनजावखौ सोरबा गुबुन हारिनि हौवाया लांनानै नोंखौ मोजाङै रुजु रुमु रायजो जाहैगोन? जोंनि बर' हारिनि हौवाफोरा, सेंग्राफोरा गुबुन हारिनि हिनजावखौ लाबोनानै, सिख्लाखौ लाबोनानै बिराद मोजाङै फुथुनानै जाहोनो हागौ। नाथाय गुबुन हारिया जोंनि बर'खौ सहसाव बेफोरबायदि जाहैनाय नङा। नोंसोर मानो बुजिनानै मोनाखै? बे भिडिअनि जोबनायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय नोंसोर नुदोंना एसामिसनि जोबोर मोजां बिहु मोसायोमोन सासे एक्ट्रिस, थगायनानै गोसो थोनानै लांनानै हिनजाव गोनां हाया कलकातायाव माबायदि हाबा खालामनानै बेखौ माबायदि न' सिङाव सोना दोननानै माबायदि फासाय होदों, गुबुन हारिजों हाबा जाहैनानै माबायदि फासिदों। दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बियो मा बुंफैदों गावनि जिबननि बागै, माबायदि गाब्र'दों नंखाय मोजां मोननायाव, माबायदि थगायजादों। नोंसोर नुदोंना एसामिस निउसाव मा बुंदों बे एक्ट्रिसआ? बेनिफ्राय दिनै बर' हारिनि गेजेराव जों बर'जों बर' मुगैलायनानै, सासेया सासेखौ सोंखारिलायनानै, सासेया सासेखौ गादबनो नागिरनानै, जों सानफ्रोमबो मुगैलायनानै बर'जों बर', दिनै बर' हारिया बबे लामाजों थांनो नागिरदों नोंसोर गासैबो नुखाजोब्बाय खोमा। मोनथिखाजोब्बायना बर' हारिया मा जानो थांगासिनो दङ? मोजां जायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, मोजां जायाब्ला आरो बर' हारिया गावजों गाव मुगैलायनानैनो बरबाद जानो थांगासिनो दङ बायदि मोनदों आं। बेनिफ्राय नोंसोर नाय, गुबुन जायगायाव मणिपुर, अरुणाचलफोराव नाय, सिख्ला मानसि, हिनजाव मानसिफोरा गिदिर गिदिर अफिसार, आर्मि अफिसारफोरजोंनो नोंसोर नाय माबायदि इंलिश टु इंलिश रायज्लायो, हिन्दी टु हिन्दी कुइसन खालामो, एन्सार होयो। नोंसोर नुदोंना? गुबुन हारिनि मानसिफोरा माबायदि हिलायजोबो माबा मोनसे जाथाय जायोब्ला, ओरैनो नर्मेल थाया, इंलिश टु इंलिश रायलायो। दाखालिनि निउसफोरखौ नाय नोंसोरो, मणिपुराव जाथाय जानायाव हिनजाव मानसिफोरा माबायदि इंलिश टु इंलिश रायलायो, डिफेन्सनि मानसिफोरदो, बेफोरखौ नाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा सासे गोरों ओंखारनानै हारिनि थाखाय बुंनो थांब्लाबो जोंनि बर'आनो जोंनि बर'खौनो गादबो। गादबोना गादबा? जोंनि बर'आनो बर'खौ नासयो। सासेबो सोरबा गोरों मानसि ओंखारनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव इंलिश टु इंलिश बुंनोबो हाया, हिन्दी टु हिन्दीबो बुंनो हाया। सोरबा गोरों ओंखारोब्ला बेखौ बर'आनो बर' गादबनानै खोलना दोनो। दिनै जोंनि बर' हारिया मा जानो थांगासिनो दङ? जों गावजों गाव मुगैलायनानै। आं फिसा एग्जाम्पल होनोसै आंनि बेलायावनो। दा आङो जिम हलाव दङ, आङो जिम खालामनानै देखायब्ला मा होनगोन? बडियानो गैया, जिम खालामनानै देखायदो। जिमखौ बडिनि थाखायल' खालामा, बेखौ मोनथिनाय नङा। गोबां रोखोमनि जिम खालामनाय जायो। बेनिफ्राय सोरखौबा नोङो बुजायनो थाङोब्ला, बाथ्रा बुङोब्ला, लेब लेब बाराद्राय गोरों। बेनिफ्राय नोङो ससमा तसमा हमनानै नोङो आरामसे बिन्दास हारसिं बेरायथिंबाय थागोन ना, अब्ला मा बुंगोन? आरे इमान दादागिरि लेभेल। बेनिफ्राय नोङो सोरनोबा अननानै 2000 3000 अननानै नोङो लामा दथायाव गोरिबफोरनो डनेसन होबाबो बुंगोन बारा देखायदो। बे जोंनि बर' हारिनि समाजाव दङ बेफोरबायदि साननाया। माने बर'आनो जों बर'खौ गादबो, नाथाय गुबुन हारियाव
मणिपुर अरुणाचलफोराव बेरायनानै नायै इंलिश टू इंलिश सिख्ला मानसिफोरानो हिनजाव मानसिफोरानो माबायदि नाङो हिलायजोबो ससियेल मिडियाखौ सिगिजोबो जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि माला जागोन मुगैलायबायानो थागोन ना जियानो जा दा जोंनि बर' हारिनि माखासे सिख्लाफोराबो हिनजावफोराबो बुजिनानै मोनाखै दुनियायाव मा जागासिनो दङ दिनै नोंखौ थगायनानै लांनानै नोंनि मेगनबो फानहैगोन नोंनि किडनिबो फानहैगोन नोंनि गासैबो देहानि अंगखौ फानहैजोबगोन गावनि उदैखौ फिसिनो थाखाय नोंखौ मोजां मोनफानानै लाना थांनानै नोंखौ हटेलाव बरे सानैबो थाबाय नों थाथ' हटेलाव आङो बाहेरायाव माइ माबि लाना फैनि बे जेरै बाहेरायाव ओंखारबोबाय ओरैनो बे गोमाखाबाय नों हटेलाव फानजाबाय नोंसोर बुजिदों दुनियाया फैसानि थाखाय माबायदि खामानि मावगासिनो दङ नोंसोर बुजिदों आरो बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि माखासे सिख्लाफोरा हिनजावफोरा गुबुन हारिनि मानसिखौ फोथायो गुबुन हारिनि मानसिया नोंसोरखौ इन्जय लानो थाखायल' गोदै गोदै राव बुंदों मोजां बाथ्रा बुंदों नोंसोरखौ अनदों नोंसोरजों संसार जानो थाखाय बिसोर नोंसोरखौ मालाबाबो गोदै गोदै राव बुङाखै नंगौ खम दङ सासे सानै गिदिर गिदिर गुबुन हारिनियाबो गिदिर फरायनाय सोरबा डक्टर इन्जिनियार जोंनि बर' हारिनि हिनजावाबो सिख्लाया मा डक्टर इन्जिनियार फरायनाय बैफोरबायदि लोगो मोनलायनानै गिदिर गिदिर हाबा जानाय दङ नाथाय नों गामि एरियायाव थानानै नोङो ससियेल मिडियायाव नोङो लोगो मोनलायनानै नोंनि सायाव गोदै गोदै राव बुंनाय गोदै गोदै बाथ्रा बुंनाय बेयावनो नों गलियोब्ला नोंसोर सब फानजाजोबगोन नोंसोर सब माने बरबाद जाजोबगोन मानो फोथायदो गुबुन हारिनि मानसिफोरखौ नोंसोर माने एसेबां फोथायदो दिनै नोंसोर नाय बर' जायगायाव जों बर' थानानैनो जों माबायदि जानो थांगासिनो दङ फंसेबो राव बुंनो हायै बायदि जानो थांगासिनो दङ मायबा मोनसे बुंगोन बुंलाय दा बुंलाय सोरबा बुंलाय उल्था बुंलाय गुबुन हारिनि सायाव नायनि आङो माबायदि बुङो बुंनो हायै बायदि जाना दङ दिनैनि दिनाव अब्ला नोंसोरो बेफोरबायदि सिचुएसनखौ नोंसोरो मेगन सिगाङाव नुखानानैबो गुबुन हारिनि मानसिखौ नोंसोर माबायदि फोथायदों नोंसोर माबायदि फोथायदों ना मबाइल गिदिर मोनदों जिबनाव मबाइल गिदिर मोनफेराखैमोन मबाइल मोनदों वाट्सएप खालामनो फेसबुक खुलिनो हादों सोरबाया फेसबुकआव मेसेन्जाराव मेसेज गेलेनो दुनियानि नै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों कनफार्म खालामनो मेसेज रायलायनो बेफोरबायदि जादों नामा वाट्सएप गेलेनो मोसाग्लांना देखायनो बेफोरबायदि जादों नामा आरो मोसानानै देखायबानो माथो फेसबुकआव होबानो मेसेज फैसोयो बेफोरबायदि जादों नामा गाब्र'जोबगोन जायफोरा बुजिनानै मोनाखै गाब्र'जोबगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द